बे गोथार समाव बड'लेण्ड बुब्लिनि मानगोनां दैदेनगिरि राकेश रामसियारि आरो साफ्रोमबो टीमनि सोद्रोमा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनै बे समाव बड'लेण्ड बुब्लिया क'क्राझारनि बागानसालियाव मोनसे गावसिनि अफिस बेखेवदों आरो केबल टिभि बेखौ बेखेवनाय लादों। लोगोसे बेयाव बड'फानि मोनसे बिबार बावनाय हाबाफारिबो दंफायो। आङो गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव फैनानै। जोङो बेखौ बयबो मिथिनांगोन जे बर'हाथ' गोदो रायजोबो दङमोन, नाथाय ओरैबायदि मोनसे सम सफैबाय रायजो थाखानाय राजा थाखानाय मोनसे हारिया डमिनेट खालामजादों मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय। बेखौ जोङो थुनलाइयाव मोननो हायो, रोखा रोखा मोननो हायो। ब्रिटिश गभर्नमेन्टआबो सानसे समाव बर'खौ मोनसे क्रिमिनेल ट्राइब होननानै फोसावनो नाजादोंमोन आरो गुबुन हारिफ्राबो बर'फोरखौ म्लेस होननानै मुगैनो नाजादोंमोन। दा जोङो सांग्रां जानांगौनि जोबोरै गोनांथि दङ। जोङो म्लेस हारि नङा, जोङो मुगैजाथाव हारि नङा, जोङो क्रिमिनेल ट्राइब जों नङा। दिनै जोङो बयबो मिथिगौ बर'हा गावहानो राव दङ, थुनलाइ दङ आरो स्क्रिप्टबो जोङो मोनबाय। बेयो जोबोरै देरगाथाव बाथ्रा। दा आङो बेखौनो बुंगोन जे बर'नि गेजेराव सांग्रांथिनि थाखाय जोंनो थारैनो बिदि मेडियानि जोबोरै गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला मेडियानि गेजेरजों जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, रांखान्थि, राजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव बर'फोरखौ सांग्रां खालामनो हायो। आरो नैबे समाव जोबोरै जोङो सांग्रांथिखौ जों नुनो मोन्दों आरो जोङो गोबां सोलोंबायबो मिडियाफोरनिफ्राय। माखासे जेंनाफोरखौ जोङो मिथिबाय, माखासे जारिमिनफोरखौ जोङो मिथिबाय। आरो आङो बेखौनो बुंगोन जे बर'नि जे मेडियाफ्रा गेजेरनि मानसि जानानै खामानि मावनांगौ, जाहाथे रावबो मानसियानो दुखु मोनलाया। आरो जोङो बेखौबो बुजिगौ जे नैबे डेम'क्रेसियाव साफ्रोमहाबो मोजां खामानि मावनायनि राइट दङ, मोजां बाथ्रा बुंनायनि राइट दङ, मोजां थांखिनि थाखाय आन्दलन खालामनायनि राइट दङ। दा बेफोर मेसेजखौ जोङो मेडियानि गेजेरजों हरनांगोन, समाजाव जों हरनांगोन, जाहाथे बे राइटखौ जोङो खोमानानै लाया आरो गाज्रि खामानिदि जोङो मावनो हाया, गाज्रि खामानि मावनायनि जोंहा राइट गैया, बे बाथ्राखौबो मेडियानि गेजेरजों मिथिहोनो नाजानांगोन समाजाव। दिनै नैबे समा ससियेल मेडियानि मोनसे सम। आङो बेखौबो बुंगोन साफ्रोमबो फरायसाफोरनि आखायाव खमसे खम 99% बिसोरनि आखायाव एन्ड्रइड मबाइल थायो आरो दसे समनि गेजेरावनो मोजां फटक फैयो, गाज्रि फटक फैयो, दसे समनि गेजेरावनो गाज्रि खौरांबो फैयो। दा बेफोरखौ फरायसाफ्रा नायफ्लाङो मालाबा आरो नायफ्लाङोब्ला बेयावनो बिसोरनि साननाय, बिसोरनि जि आखल आखु बे एफेक्टेड जायो, गोहोम खोख्लैजायो। दा बेनिखायनो आङो बेखौनो बुंगोन नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव थानाय ससियेल मेडिया बा जिखुनु केबल टिभि, जाहाथे जोङो मोजां खौरांखौल' जोङो फोसावनो नाजायो। सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव आरो केरियार काउन्सिलिंनि बिथिङाव दिनै जोंनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायखौ नागारदों गेजेर ससेयावनो। साख्रि मोना होननानै गोसोआव कनफिउजन जालाबायनानै सुइसाइड जालाबायदों। बेफोर जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव। दा बेखौनो जोङो फोजोबनांगौ। बेबायदि सुइसाइड जानाय, स्कुल ड्रप आउट जानाय, बेफोर जेंनाखौ जोङो फोसाबनांगौ आरो फोजोबनांगौ बेफोर जेंनाखौ। दा बेफोरखौ फोजोबनोब्ला ससियेल मेडियाया मोनसे गिदिर रल लानो हायो। मानो होननानै बुङोबा ससियेल मेडियायाव जाय फटक फैयो, जाय भिडिअ फैयो, बेखौ नायनानै फरायसाफ्रा आमेज लायो, इन्टारेस्ट लायो। मोजांखौबो लागोन, गाज्रिखौबो लागोन। दा बेनिखायनो गाज्रिखौ जोङो बाद होनानै